हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोयो गोबाव जाबायमोन आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन आङो मोनसे मा होनना बुङो रिजर्टआव फैदों आरो ना बे रिजर्टआवनो एसे हाबगोन आरो देखायगोन जोंहा माबायदि फेसिलिटि दङ एकदम हाजोआव दै बे रिजर्टआनो नोंथांमोना गोबाङा फैफेरबाय जानांगौ आरो गोबाङा मिथियाबो जानो हागौ आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोना दिनै नायनानै लादो आरो ना आं देखायलांनोसै नोंथांमोननो दिन्थिलांगोन जोंहा बेयाव मा मा मोनो आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो जोंहा भिउ नायनोबा बेयाव फैनांगौ आरो ना जोंहा बियो जाबाय मा होनना बुङो उदालगुरि टाउननिफ्राय साहा आरो ना साहा भुटान हाजोजों नांजाबनाय नैबेयावनो आङो दंफैयो दिनै बिनिनो एसे नोंथांमोननो भिडिअ लाबोनो सानबाय आरो ना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो सिङाव हाबलांगोन दायो सिंनि नुथायखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो हाजोनिफ्राय भिउखौ गाहायथिंनि भिउखौ आङो दिन्थिनो नाजागोन आरो ना लोगोफोर दे अब्ला फैफाबाय थादो आंजों लोगोसे आङो सिगाङावबो नोंथांमोननो बेनि भिडिअ एसे देखायदोंमोनदां नाथाय दिनै एसे मोजाङै दिन्थिनो नाजानोसै आरो ना लोगोफोर दे जोंहा नैबेयाव दे फागुन टुरिजिम होननाय मोनसे जोंहा नैबे हाजोआव दङ आरो ना नैबेथिंनो दायो आङो सिङाव इन जालांनोसै आरो ना लोगोफोर एसे दिन्थिलांनोसै नायलांनोसै थारमाने जोंहा बावबाय बावनाया बेनिफ्राय दायो माखासे माबाफोरखौ मेरामति खालामबाय थादों आरो ना गोदानै बनायबाय थादों नैबिदिनो जुदि नोंथांमोना सोरबाफोर फैयोबा फैनो हागोन इन्जय खालामफैनो हागोन बेयाव जानाय थानायनि फेसिलिटि दङ नोंथांमोना केम्पबो खालामफैनो हागोन थाखिबावबो बानायनाय बायदि नोंथांमोना जुदि सोरबाफोर माब्लाबा थाफैनो गोसोबा थाफैनोबो हागोन जोंहा बेयाव कटेज दंजोबखायो नैबिथिं नै गोजौआव नुदोंना माने माब्लाबा न'आवबोथ' थाबाय थानो बरिं नाङोना ओंखायनो माब्लाबा बेफोरबायदि जायगाफ्रावबो थाफैनांगौ आरो ना हाजोनि बारहावाफोरखौ लाफैनांगौ एसे गोजौआव थांनानै दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर नोंथांमोननो आङो मालिकनियाव पारमिसन लाखाबाय आरो ना भिडिअ खालामनो हागोन ना हाया बेखौ हागोन होनना बुंदों बिथांमोना एसे दिन्थिलांनोसै आरो ना जोङो ओरैनो गरम नालाय बोथोरा बेनिखायनो एसे बेरायनो फैबाय आरो ना नैबे नै कटेजआ थाफैनो हागोन नोंथांमोना बिदिनो आरो बे एकदम गोजौआव थाङोब्ला नोंथांमोना बिराद मोजां भिउ नुनो मोनगोन आरो ओरैबायदि बार नाङो गरमाव नोंथांमोना फैनानै बेयाव बार जाफैनो हागोन आरो ना खिन्थु जोङो गाखोलांदां गोजौआव मेंनाय मोनोलै मोजां जायगाया नै बिथिं गथ'फोर गेलेनायनिबो बेबस्था दङ सोरबा फेमिलि लाना फैयोब्ला गथ'फोरखौ बेयाव नोंथांमोना गेलेहोनो हागोन नै बिदिनो गोजौनिफ्राय गाहायथिं भिउखौ ओरैबायदि मोजां नुहुरोना नोंथांमोना फैबा थांनो बागोन आरो ना बे जायगायाव फैयोब्ला बे हाजोआ भुटान नङा दै जोंनि इण्डियानिनो बे हाजोआ गाखोगोन आदै गोजौआव फैदो बेफोरबायदि जायगाफ्राव बेरायगारनांगौलै आदैना एसे मोजां अनिल सार थिगानो ना जायगाया गरम बोथोराव थारमाने फैनानै बेयाव बार जाफैनो हागोन आरो ना ओरैबायदि बार नाङो गोजौआव जोंबो एसे बार जानोसै दिनै दे हाब जोङो एसे रुमफोरखौ दिन्थिनो नाजागोन गोजौआव थांथारनोसै लासै लासैहैबाबो एसे बेरायना फैनोसै आरो ना गोजौथिंनो बेंदां बिदिनो गाखोलांबाय थादोंलै गोजौआव लोगोफोर मेङो माथो न मेङो बिदिनो मजा मेङोलै मेङो गोजौआव नै बिदिनो गेलेग्राबो दङ बेयाव
नोंथांमोना फैनानै गेलेफैनो हागोन गोजौआव दङ ओइलाय बिथिं दङ थांला गेलेग्राबो दङ नै बेयाव गेलेफैनो हागोन गथ'फोर लाबोयोबा बेयाव गेलेहोफैनो हागोन आरोना गोजौआव थांबा भिउखौ बिराद मोजां नुहुरगौमोन आरोना आङो गोजौआव थांथ'लासै मेङोलै बे जायगायाव थाफैनानै हाजोआव गाखोनायनि मजायानो बेलेगखा लोगोफोर मिथिबायना ओरैबायदि इन्टारेस्ट नाङो ना नोंथांमोना मिथिखायो हाजोआव फैबा माबायदि इन्जय जायो आरो हाजोनि माबाया माबायदि बेखौ मिथिखायो ना इन्टारेस्ट आरोना हाजो गाखोनो आरो फ्रेश अक्सिजेन मोनजायोलै हाजोआव लोगोफोर मिथिबायना फ्रेश अक्सिजेन मोनजायो फैगारनांगौ बेनिखायनो माब्लाबा बरिंफोर जाबा खामानिफोर गैयाब्ला बेफोरावनो गाखोफैनानै एसे इन्जय खालामनांगौ आरोना इन्टारेस्ट जायो लोगो लादो फैदो इन्जय खालामफैदो खिन्थु बेयाव लोंनाय जानाय मोना दै लोगोफोर मोना थांबावनो गोजौआव फैदो अनिल सार मेंदों मेंबाय गाखोलांसै आरोना जोङो लोगोफोर नैबे गोजौथिं गाखोलांनायसै ससे गाखोलांसै नुनायावसो केमेरायाव थारमाने एसे माबा नुदों दै खिन्थु गोजौसो हाजोआ गोजौ सिगां जा आदै माने एक्सारसाइज खालामनो थाखायबो मोजां आरोना एक्सारसाइजनि थाखाय बेयाव खनथामसो गाखोलाय ओंखारलाय खालामबाय थाबानो मोजां जागोन देहाया मेंदों मेंदों लोगोफोर नै गोजौआव सफैबाय जोङो फैयै फैयै आरो बिथिं गोजौआव दंबावो थांग्रा गाखोग्रा आथिं आदैया देन्जार सादों माथो जोङो बिथिं थांथारासैलै जोंबो गोजौआव जायगा दंबावोब्रा नै बिथिं दंबावो खिन्थु थांलालै जोङो बिराद गोजौ आरो हाग्राबारि नै बिदि जिरायग्रा बनायना होदों बिथांमोना फैनानै बेयाव टाइम पास खालामफैनो हागोन आरोना बुहुद गोजौआव फैबाय जों लोगोफोर हले ओरैबायदि नाङो लोगोफोर नै सोनाबानि बार बारदों दायो नुबायना खिन्थु गाखोनायाव खस्थ'दै मेङो बिराद मेङो बेयाव बिदि जिरायग्रा बनायना होदों औवानि दिनै जों न' थोरिनि न' ओंखारलांसै लोगोफोर नै नुनायाव समान नुदों दे मबाइलाव खिन्थु बिराद गोजौसो ओंखारलांसै मेंबाय थुदो आदै थौसिनो जा थुदो अनेक ओरैनो जास्ट जों बेरायनो फैबाय नायनो फैबाय एसे माबायदि जायगाफोरा माने बोथोराबो गाहायाव बिराद गरम ना बिदिनो बार जाथावथाव फैबाय जोङो सर्टकाट थांजागोन होद ओरैनोथ' बोरैबा गालिनांगोनलै गुबुन टुरिजिम दै बेयो नै फागुन टुरिजिम बेयावनो एसे बेरायनो फैबाय आरो जोङो ना मोजां जायगाया गरम बोथोरनि थाखाय माने बार नाङो आरो बिराद बार नाङो दे लोगोफोर
लोगोफोर नोंथांमोना माब्लाबा फैयोबा थाफैनो हागोन बे जायगायाव बिदिनो नै बिदि आरोना लोगोफोरनो नुबाय दा रुमा फेननि फेसिलिटि दङ बिथिं नुबाय दा बिसना डाबल बेड आलना सालना दङ बिथिं आरो थिगानो रुमा एने पार नाइट किमान लय बायदि 1000 पार नाइट ना डाबल बेड आरो न दुइजन থাকিলেও 1000 अर्डार दिबा লাগিব खावादो दे लोगोफोर आं रुमखौ देखायबाय नोंथांमोना माब्लाबा फैयोबा थाफैनो हागोन आरो नैबेथिं मोनसे रुम दङ नैबेखौबो एसे नायनानै लादो आरोना नैबे गुदाम जाहैदों बेनिफ्राय जोंहा नैबेथिं आरो रुम दंबावो बैफोरबो आरोना थानो हागोन नोंथांमोना माब्लाबा फैयोबा जायगाया मोजां हाजो जिङाव आरोना अक्सिजेन फ्रेश अक्सिजेन मोनजागोन दे बेयाव फैयोबा लोगोफोर आरो जोंहा नैबेयाव दैलाङाव गथ'फोर गेलेहोनायनि थाखाय नैबेयाव बटबो दङ नै दा दै गैया नालाय अखा गैया नैबिदि बेनिफ्राय आरो नैबे गोजौआव नुदोंना ट्री हाउस दङ नैबे गोजौआव नै लोगोफोर नुदोंना नै ट्री हाउस मोजां जायगाया नैबे जाहैबाय रेस्टुरेन्ट नोंथांमोना मा जानो बेयावबो अर्डार होनो हागोन ट्री हाउसआ बेयावबो थानो हागोन दे नोंथांमोना लोगोफोर नैबे गोजौआव नुदोंना दंफांजों खिन्थु मोजां नुवाखै आं खाथियाव थांबाय थाला मेंनाय मोनबाय हाजो गाखोनानै आथिङा थोर मावलायनाय मोनबाय आंहा दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो नोंथांमोना फैनो हागोन फागुन टुरिजम होनना बुङो दे बेखौ जोंहा गार' बाजारनि साहा भुटान आरो इन्डिया हाजो नांजाबनायावनो आरोना जोंहा नै बिथांमोनानो थायो बेयाव सिन्था खालामनाङा गोसोबायदि नै कार्डबो हरबाय जोंनि थाखाय नै होदोना फागुन टुरिजम नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो फैनो हागोन आरोना ग्रीन साइड भेलि रिजर्ट फागुन टुरिजम ओरैनो जास्ट दिनै जोङो भिजिट खालामनो फैग्रोबाय उननि समफोराव नायनोसै आरोना